हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायना होलांगोन होननानै नै सनाफोर आङो दा मैथा बांगाल खानो नागिरदों नै मैथा बांगालजों लकेल दाउ जानो नागिरदों जोंहा दिनैहाय बेखौनो खानोसै आरो नै बिबार बारजोब्बाय गासिबो सनाफोर मैथा बांगालजों दाउ थारुनजों दाउ संसै दिनैहाय आब'आ सनाफोर खानसेरानो बिबार बारजोब्बाय दा बायदियाव जि गोथाव जासै आरो मैथा बांगाला सनाफोर दा खानसै जेबो सेफालिया बिबार बारनानै दं आरो हमनो सोलाबाखै लोगोफोर दिनैहाय जाला नामाथाय दाउ बेदर जागोनखाय मोजां मोजां बारनानै दं आरो सोर दाउआबो डिस्टार्बथार गावजों गाव बिदै दैनायानो सेलायलायगासिनो आरो खागासिनो खानसै सनाफोर ओमफ्राय भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै दा मैगं खानसै नै फिसा फिसा जाजोब्बाय आरो दा बायदियाव मैथा बांगाला ओमफ्राय जि गोथाव जासै आरो नायना मैथा सनाफोर सेफालियाबो बाथोन जागासिनो दंथारो नै दा बायदियाव बिलाइआ फिसा फिसा जाजोब्बाय आरो नै बेखौनो खालु खाला जानोसै आरो लोगोफोर दाउ बेदरजों बिबार बारजोब्बाय एसे उनावबा मोनजागासिगोनसो सिंहायावनो गायनाय आरो लोगोफोर गैया गासिबो बिलाइआ खम जाजोब्बाय आरो लोगोफोर गाइखेर साहा फुदुंबाय आं साहा लोंसै सनाफोर आङो दा साहा बानायग्रोबाय आरो ओंखाम ओंख्रि संनायनि सिगां साहा लोंग्रोनोसै साहा बानायगासिनो ओमफ्रायसो संनायखौनो स्टार्ट खालामनोसै सनाफोर आं दा साहाखौ स्राय लुबाय आरो लोंनोसै लुनानै लाबाय लोंहैनोसै आरो सनाफोर साहा लोंनोसै नै खाथानि ओंख्रिजों ओंखाम संनो लागानि साहा लोंबाय लोगोफोर माथो साहा गोथाव लोंनो दिनै अखा जागासिनो अखा हानो नागिरदों खाथानि ओंख्रियाबो फिसा सालायनि नै लोगोफोर मैथा बांगालजों नै दाउ लकेल आरो ओमफ्राय थारुनजों दाउ दिनैनि ओंख्रिया नै लोगोफोर मैथा बांगालखौबो सायखांबाय दाउखौबो गोदाखांबाय आरो थारुनजों दाउ ओमफ्राय मैथा बांगालजों नैबे दाउ रेजेकजों संगोन आरो ओमफ्राय दाउ बेदर मोजांजों थारुनजों जागोन नै लोगोफोर थारुनजों दाउ संबाय दाउ लकेल टेस्टि संखाथारबाय लकेल दाउजों थारुनजों लोगोफोर सावन थारुन मोनजासे खोबना दोनसै लोगोफोर दाउखौ एवनानै होसनबाय आरो थारुनाव लोगोफोर मैथा बांगालजों दाउ एवबाय नै मैथा बांगालजों लकेल दाउ जायैया जि गोबावसैमोन जोंहा नै दिनै जालायबाय
लोगोफोर थारुनजों दाउ संबाय नै लकेल दाउजों थारुन लकेल दाउजों थारुन मैथा बांगालजों दाउ गोदौगासिनो ओंख्रिया गासै खोबबावबानो मोनसिगोन मस्ला मस्लि होबाय लोगोफोर थारुना मोनबायानो थारुनजों दाउ रद' नै लोगोफोर मस्ला मस्लि होबाय दसे खोबहाबनोसै मस्ला मस्लि होनानै मुजिनायनि मोनबायानो लोगोफोर थारुनजों दाउआ मैथा बांगालजों दाउखौबो दै होयो आरो नै गोदौगासिनो बेखौ रेजेकजोंसो एवदोंहाय लोगोफोर मैथा बांगालजों दाउ रेजेक आथिं गांखंजों एवबाय आरो बेखौ गोदौगासिनो लोगोफोर मैथा बांगालजों दाउ आथिं गांखं एवबायनो गोदौगासिनो